लोगो नोंथांमोन होनबा आङो हाबानि मण्डप मावबाय दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आं माबायदि खालामबाय थायो फार्स्टनिखौ आङो प्रसेसिंखौ नोंथांमोननो देखायनो बावबाय केमेराखौ लानो बावबाय फार्स्टआवनो जों हाखौ बुसोग्रोना लायो गोबां गोरायै बुसोग्रोना लायो बिनि उनाव जोङो दै सारनानै बेखौ फिसिनानै गोरा खालामना लाग्रोनानै फोराननायनि उनाव जों बेखौ बिदि हायो आरो फार्स्टनि प्रसेसिंखौ आं नोंथांमोननो खोन्थानो बावबाय जेसेबां हायो जों नाजालांनोसै नोंथांमोननो खोन्थानो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं एसेबां प्रफेसनेलबो नङा लोगो नोंथांमोन जिखिनि रोंदों हारसिंनो बानायलाबायदों गामिनि फिसा मण्डप नालाय जोंना ओरैनो बिदिनो सिम्पोलनो साजायलाबायो आरो जेसेबां हायो सेंग्राफोर लोगो नांनानै बिदिनो जमा गासिबो जोङो लोगो नांनानै साजायो गामिनि गोजासो नालाय जोङो जेसेबां हायो साजायो आरो आंना आरो टुल्सफोराबो बांद्राय नांगौ बायदि गैजोबा सिखा खंखाइजोंनो जेसेबां हायो आं हानो नाजालांनोसै सिखा खंखाइजों एसेबां मोजांबो जाया गोबाबा सिखाफोर मोनबावनायमोनबा जोङो मोजां जागौमोन नाथाय न'खरनियाव बेबायदि सिखाया गैया जायखिजाया जेसेबां हायो आं बे सिखा खंखाइजोंनो मावलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेखौ जोङो दैजों लिरनानै फोरानग्रोनोसै बिनि उनाव जों कालारनि प्रसेसखौ मावसिगोन आंजों लोगोसे दंखायो सानखां बसुमतारी बिथाङाबो आंजों लोगोसे हेल्प होगासिनो दङ सानैजोंनो मावगासिनो दं जोङो केमेरामेना दङ मा नाम मोनलाय नोंना